खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हजायाव 44 लाख रांजों लोगोसे साथाम नकल सना फालांगिरि हमदों। मेरापानियाव आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरनि हेंथायै एभेक्सन। ससियेल मिडियाखौ हाथियार महरै लाना कंग्रेसआ 2026 नि बिसायख'थियाव ओंखारगोन। महामाया मन्दिर साखाथिनि जाब्रथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि न'आव थांनानै खौरां लाहैदों प्रमद बर'आ। गसाइगावनि श्रीरामपुर आसाम ग्रामीण बिकास बेंकआव थगायनानै जाख्ल'नाय जाथाय। जरहाटआव गार्लस हस्टेलनि साखाथियाव गारनानै दोनलांनाय सासे जोनोम जागोदान गथ'सा मोनदों। फरायसालियाव थांनायनि उनाव सासे उन्दै फरायसाया गोमादों। बिजेपिनि सासे दैदेनगिरिनि जिउ खहा। नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि सन्देह। अपारेशन खालामनायाव गोदान मावबादि हानजाजों लोगोसे गोबां हाथियार जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हजायाव नकल सना फालांगिरिनि हेंथायै सिग्रोमनायाव साथाम नकल सना फालांगिरिखौ हमनो हादों। हजाय पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला नोगोद 44 लाख 10,900 रांजों लोगोसे नकल सना फालांगिरिजों लोब्बा थानाय साथाम सुबुंखौ हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला समबारखालि हराव हजायनि गोदान बाजारनि लक्ष्मण सनारि मुंनि सासे सुबुंनो साथाम नकल सना फालांगिरिनि हानजाया नकल सना फाननो फैनायनि बागै हजाय पुलिसा स्रोद सुलुङाव खौरां मोन्दोंमोन। बे खौरांनि बिथा लानानैनो हजाय पुलिसा बे अपारेशनखौ खालामदोंमोन आरो साथाम नकल सना फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय साथाम नकल सना फालांगिरिखौ सुमन दास, रन्जित बानिक आरो बिप्लब मजुमदार होननानै सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला सुमन दास आरो रन्जित बानिकआ त्रिपुरानि आगरतला श्रीनगर थाना बेन्दोंनि थागिरि आरो बिप्लब मजुमदारा हजाय सालमारिनि थागिरि होननानैबो पुलिसा मिथिहोदों। मख'नो गोनांदि समबारखालि हराव हजाय पुलिसा गोविन्द पल्लीनि राहुल देबनाथनि भारा न'आव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मेरापानियाव इभेक्सन। गलाघाट जिल्ला खुंथाया आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै बुलडजार सालायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेरापानि पुलिस थाना आरो जुनार फाहामसालिनि मोखाङाव थानाय सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै दखान गला आरो फालांगियारि फसंथानफोर गायसंनायखौ दिनै गलाघाट जिल्ला खुंथाया एभेक्सन खालामदों। मख'नो गोनांदि माखासे आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरा हाबसनफैनानै दखान न' बां बायदि लुफैनानै मेरापानिनि आबहावाखौ गाज्रि खालामदों होननानै अजद होदों। बेनिखायनो जिल्ला खुंथाया मंगलबारखालि सिआरपिएफ आरो पुलिस बिफानखौ डिप्लय खालामनानै आयेन बेरेखायै फसंनाय गासैबो दखान आरो न'फोरखौ फारसेनिफ्राय थेर बेथेर खालामलाङो। बबेखानि एभेक्सन खालामनायनि समाव जाहाथे रावबो जेबो रोखोमनि खुद्रिखांनो हाया आरो हिंसायारि जाथाय खालामनो हाया बेनि सायाव जिल्ला खुंथाया गोख्रों नोजोर होदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बे जुगा ससियेल मिडियानि जुग। ससियेल मिडियानि गोहोआ सिमा गैया। ससियेल मिडियाया जायखिजाया जाथावना नङि खामानिखौबो गोरलैयैनो मावनो हायो। बेखौ नोजोर होनानैनो 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि दावहायाव डिजिटेल मिडियानि गेजेरजों थियारि जागोन कंग्रेसआ। मख'नो गोनांदि बारग'लांनाय लकसभा बिसायख'थिनि उननिफ्रायनो कंग्रेसआ ससियेल मिडियानिफ्राय मुलाम्फा जादों। बेनिखायनो बे खेबाव कंग्रेसआबो डिजिटेल जुजिनो थियारि जादों। बेनार एबा पस्टारल' नङा, बे खेबाव डिजिटेल टीमनि जोहै नखर नखर कंग्रेसनि स्लगानजों 2026 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय अभियान खालामगोन। बेखौ लानानै नोजोर आसाबादि प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरायाबो। रिपर्ट बायदिब्ला पन्चायत बिसायख'थिनि सिगां कंग्रेसनि डिजिटेल टीमा 1 कौटिनिबो बांसिन सुबुंजों फोनांजाबनो थांखि लादों। बबेखानि कंग्रेसआ जानो गोनां पन्चायत बिसायख'थियावबो ससियेल मिडिया एबा
डिजिटेलखौ गाहाय हाथियार महरै बाहायगोन होननानैबो माखासे थाखोआव सावरायसोदों। क'क्राझार जिल्लानि कसुगाव बिमा महामाया मन्दिरनि साखाथियाव मैया समबारखालि जानाय गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि न'आव थांनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरां लाफैदों। मख'नो गोनांदि मैया सावन दाननि जोबथा समबारखालि जारिमिनारि बिमा महामाया मन्दिराव बलबमनि दै लुनो थांनानै न' फारसे फैफिननो लानाय समाव 27 नं हादरारि राजा लामानि साखाथियावनो थानाय महामाया मन्दिरनि मोखाङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों गुरुपेला ओनसोलनि 1 नं हाथिगर गामिनि साबा लाइमोना जायगायावनो जिउ गोमादोंमोन। जाब्रबथायाव जिउ गोमानाय बै नखराव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा अखिल मोसाहारिमोननि मोनसे हानजाया थांनानै खौरां लाफैयो। खौरां लाफैनायाव बै जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गासैनिबो गोथार सारादुखौ रायजो राजाफोरखौ लानानै जयैनो खुंफुंनाय जागोन होननानै मावफुं सोद्रोमा अखिल मोसाहारिया बुंथियो। बबेखानि फैगौ समाव दुखुथिया नखरनो सोरखारनि फारसेनिफ्राय थाबैनो मदद एबा खहा सुफुंनाय होनाय जागोन होननानै बुंथियो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। रोजा रोजा सुबुंखौ सोरखारनि अनसुंथाइ फैदों होननानै थगायनानै लाख लाख रांनि केलेंकारि खालामदों माखासे दुथांफ्रा। गसाइगावनि श्रीरामपुर आसाम ग्रामीण विकास बेंकआव सोलिगासिनो दङ सोरखारनि अनसुंथाइ फैदों होननानै थगायनानै रां जाख्ल'नायनि गेदेर रेकेट। मख'नो गोनांदि माखासे दुथां थगायसुला दालालफ्रा गसाइगाव ओनसोलनि गोबां मानसिफोरखौ फान्दायनानै खैफोदाव खोख्लैनायनि अजद सिखांदों। अजद बायदियै थमास बरगयारी आरो रनेन हाज'वारी मुंनि सुबुङा गामि गामि थांनानै न' हाबनानै नोंथांनि मुङाव सोरखारनि 15,000 रां एककालीन अनसुंथाइ फैदों होननानै थगायनानै भटार कार्ड, आधार कार्ड आरो पान कार्ड लानानै थाङो आरो गासैबो गोनां डकुमेन्ट्सफोरखौ दिलीप नार्जारी मुंनि सुबुंनो होयो। बेनि माखासे सान उनाव थमास आरो रनेना बै सुबुंफोरखौ श्रीरामपुर आसाम ग्रामीण विकास बेंकआव लानानै थाङो आरो गासैबो लेखा बिलाइफोराव सहि होहोनानै आखायाव 5,000 रां होनानै थिनहरो। 15,000 बुंनायनि उनाव 5,000ल' हरो थगायसुला फान्दायगिरि थमास, रनेन आरो दिलीप मोना। बेंक मेनेजारखौ मेनेज खालामहोनानै दिलीप नार्जारियानो बेंकनि गासैबो खामानिफोरखौ मावजोबो। नाथाय बेयावनो जोबनानै थाङाखै। थगायजानाय सुबुंफोरा अजद खालामनाय बायदिब्ला थमास, रनेन आरो दिलीप मोनहा बै सुबुंफोरनि मुङाव खमैबो 1 लाख राङै लन बख'दोंमोन। नाथाय फान्दायगिरिफोरा बिजाथिनो सोरखारनि एककालीन दान होनना 5,000 रांल' होदों। थगायजानाय सुबुंफोरा बेंक पासबुक आपडेट खालामनायाव बे गेदेरथार जाख्ल'नाय आरो फान्दायनाय जाथाया सोराङाव फैदों। बेनिखायनो बे गेदेर जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों थगायजानाय सुबुंफोरा। जरहाट जिल्लानि एटी र'डआव थानाय देबिचरन बरुवा गार्लस कलेजनि साखाथियाव समबार मोनानि समाव सानै आइजोफोरा गारनानै दोनलांनाय सासे जोनोम जागोदान उन्दै गथ'सा मोनदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोरो गार्लस हस्टेलनि उनफारसे गथ'साखौ जिउ गोनां हालोदाव मोननो हादों। गथ'साखौ मोननायनि उनावनो आइजोफोरा पुलिसनो खौरां हरनाय जायो आरो दसे समनि गेजेरावनो नुजाथिफैनानै गथ'साखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जायो। बेबायदि मुगैथाव जाथायनि सायाव जायगानि सुबुंफोरनि गोसोआव गोबां सोंलु सोमजिखांनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। गुवाहाटीआव थानाय पुब सरनिया ओनसोलनि सासे उन्दै फरायसाया समबारखालि फरायसालिनिफ्राय फैफिननाय समावनो गोमानानै थादोंमोन। गोमानानै थानाय फरायसानि सिनायथिखौ पुब सरनिया एलपि स्कुलाव 4 थाखोआव फरायगासिनो थानाय नयना ट'टि होननानै सिनायथिनाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिखौ फरायसालिनिफ्राय बरननानै हरनायनि उनाव बिमा बिफाया लायनो सौहैखांनायनि सिगांनो ओंखारलांदोंमोन होननानै फोरमायथिदों। नखरनि सुबुंफ्रा खाथि खाला ओनसोलफोराव मोनानि 2 रिंगासिमहालागै नागिरदोंमोनब्लाबो गथ'साखौ मोननाय जायाखैमोन। बबेखानि नखरनि सुबुंफ्रा गोबां जिंगानि गेजेरजों गासैबो जाथायफोरखौ पुलिसनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो।
जाउनाव बे जाथायनि सायाव संदाननायनि थिरांथा लानाय जायो। सराइदेव जिल्लायाव मंगलबारखालि बिजेपिनि सासे दैदेनगिरिया सोमोनांथावै थैना थानायाव ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजिखांदों। जिउ गोमानाय सुबुंखौ बारग' फरायसा दैदेनगिरि लोगोसेनो बरहाट साहा मर्चा बिजेपिनि आफादगिरि कार्तिक उरां होननानै सिनायथिनो होनाय जादों। नखरनि सुबुंफोरनि बादिब्ला कार्तिक उराङा समबार मोनानि 9 बाजिनिफ्रायनो गोमानानै दङमोन आरो बिनि गोथै सह'खौ दिनै बालिजान दैमानिफ्राय बोखांनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। बबेखानि कार्तिक उरांनि देहायाव बुजानायनि माखासे दागोफोर दङमोन, जायनि उनाव नखरनि सुबुंफोर आरो बिजेपिनि जुबा मार्चाया बुथारनायनि सन्देह खालामनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार चिरां जिल्लानि हाग्रा ओनसोलाव गोख्रोङै अपारेशन खालामनायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया मोनसे मावबादि हान्जाखौ होबथानानै ग्रेप्तार खालामनाय जायो। थांनाय 3-4 दाननिफ्रायनो गासै सा 20 सुबुंफ्रा बे मावबादि हान्जाखौ स्रोदै दैदेनगासिनो दङमोन होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि सावरायलायनायनि गेजेरजों मावबादि हान्जानि सोद्रोमाफोरा उदखारि खामानिनिफ्राय एंगारनानै गावसोरखौनो सारेन्डार खालामनानै हाथियारफोरखौ गथायनानै होनाय जायो। बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय माखासे हाथियारफोर जेरै गं 2 अट'मेटिक राइफल्स, गंब्रै सिगनेल शट राइफल्स, मेगजिनजों लोगोसे गंसे पिस्टल, टरबा हाई एक्सप्लोसिव ग्रेनेड, गर 54 एके राइफल्सनि गोथां गुलि, गर 9 पिस्टलनि गोथां गुलि बायदिफोरखौ जब्द खालामनाय जादों। आसामनि डिजिपि जिपि सिंहआ गावनि टुइटारनि गेजेरजों बेफोर जाथायफोरखौ रोखा-रोखायै फोरमायथिनानै होनायजों लोगोसेनो गावनि रायजोनि हिंसायारि खामानि मावनायनि बेरेखायै बेबायदि होबथानायाव गोख्रोङै हाबा मावनाय रैखाथि हान्जाफोरनि फारसे गोजोनग्लाय हरनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।